बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै आं बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बे केम्पासाव जितु टिचार्स कनक्लेव अन NEP 2020 जइन्टलि organized by Boduleन University and Department of Education BTC दा बिथांमोननिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावहरो। मानो होनोब्ला बे जितु 3 days सानथामनि हाबाफारि बे 3 days वर्कशप बेवहाय जों गोबां खोथा सोलोंनोखौ मोनदों। अन NEP on the first day जोंहा एस ए रिसर्स पार्सन डक्टर प्रन्जल प्रतिम बरुवा बिथाङा गुवाहाटीनिफ्राय जुम मिट मोनसे प्रग्राम लादोंमोन रिगार्डिं सामार्थ जों माबोरैहाय बे सामार्थखौ दिनै अनलाइन डिजिटेल जुगाव जों इन्स्टिटिउसनफोराव बाहायनाय जायो स्टार्टिं फ्रम अनलाइन रेजिस्ट्रेशन अफ स्टुडेन्ट्स आरो बेनि उनावहाय जेरैबायदि कर्स सेलेक्शन खालामनांगौ आरो बेवहाय जेरैबायदि एडमिशन जायो स' बेफोरखौ जों बिदिनोहाय सोलोंनोखौ मोनदों। स' बे दिनैनि बे जितु सानथामनि प्रग्राम बेवहाय नट अनलि टिचार्स फ्रम डिफरेन्ट कलेजेस अफ BTC बाट बेवहाय जोङो नुनो मोनदों डिफरेन्ट बेवहाय टिचार्स फ्रम इउनिभार्सिटिस एस'सिएट प्रफेसर्स इभेन एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ आरोबाव प्रिन्सिपाल्स फ्रम डिफरेन्ट कलेजेस इभेन नन टिचिं स्टाफ स' गासैबो बेवहाय ज' जानानै जोङो बे प्रग्रामखौ जोङो इम्परटेन्स होनानै दिनै बेवहाय मोजाङै मोजां बे NEPनि सायाव सोलोंनोखौ मोनदों आरो गोबां इन्टारेक्शनबो जादों। बे इन्टारेक्शननि गेजेरजों जोङो किसुमान जोंनि जितु प्रब्लेम सामार्थआव जि प्रब्लेम मोनो बेनि उनाव स्टुडेन्टसफोरनि रेजिस्ट्रेसन बेयाव रिजाल्ट होनाय स' रिजाल्टनि किसुमान इस्युस बेफोरखौ लानानै बेवहाय सावरायनाय जादों इन्टारेक्शन जादों। स' बेवहाय फिसा फिसौ प्रब्लेमफोरखौ जों सावरायनायनि गेजेरजों जों क्लियार खालामनो हादों। स' बे प्रग्रामा जोंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट आं सानो आरो बेवहाय मेनलि आङो बे प्रग्रामखौ कन्डाक्ट खालामनायनि थाखाय आङो बे बड'लेण्ड इउनिभारसिटि अथ'रिटि आरो जोंनि जा BTC गभर्नमेन्ट लेड बाय श्रीजुत हाग्रामा महिलारि आं बिथांखौ साबायखर बावनो सानो आरो बेबायदि प्रग्रामखौ लाबाय थायोब्ला सम सम लाबाय थायोब्ला आं सानो इन द फिल्ड अफ इडुकेसन माने सोलोंथाइनि बिथिङाव अर जोंनि बे BTCनि जेसेबां माने इडुकेसनेल इन्सटिटिउसन बे इन्सटिटिउसनफोरा माने मोनसे समाव मोनसे गोजौ लेभेलाव सौहैगोन। स' बेखिनिखौनो आं दिनै बुंबाय। आरोबाव जोंहा दा दिनैहाय लास्ट डे बे लास्ट डेआवहाय जोंनि गेजेराव दंफैयो डक्टर बिरेन दास कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन तेजपुर इउनिभारसिटि दा बिथाङाबो गोबां खोथा बेवहाय विथ द टिचार्स फ्रम डिफरेन्ट कलेजेस बेयाव इन्टारेक्शन जागासिनो आरो आं सानो बेनिफ्रायबो गोबां खोथा मिथिनोखौ मोनगोन आरो जोंहा जिखिनि लुप हल्स दं बेफोरबो दिनैनि बे डिसकासननि गेजेरजों हयथ' बियो क्लियार जाहैगोन। दिनै जोंनि नैबे टिचार्स कनक्लेभनि जोबथा सान 3 day प्रग्रामनि दिनै लास्ट डे आरो जों सानो जे नैबे सानथामाव जोङो जिखिनि अबजेक्टिभ लानानै खामानि मावदोंमोन बेनि फार्स्ट अबजेक्टिभा दंमोन जे जों जेरै मिथियो जे बुहुमाव खुनु सिस्टेमानो अट'मेटिकेलि गावनो साक्सेसफुल जाया बेखौ दैदेनलांनांगौ जायो बेखौ सम सम नायनांगौ जायो बेखौ रिभाइस खालामनांगौ जायो। स' बे मोनसे जोंनि जे बे सानथामनि जे प्रग्राम बे मोनसे बिदिनो रिभाइस प्रग्राम आरो जिहेतु जोंनि शिक्षा बेबस्थाया दानिया मोनसे डिजिटेल प्रसेसनि थ्रुआव आवगायलांदों आरो बे डिजिटेल प्रसेसखौ जुदि जोङो मिथियाबा बा बेखौ जुदि सोलोङाबा बिनि सिङाव जुदि हाबाबा जोङो जोंनि जे शिक्षा बेबस्था जे एडुकेसन सिस्टेम जों बेखौ नेसनेलाइजबो खालामनो हानाय नङा। बिनि जाहोना मा जागोन जों फासयनानै थागोन आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियाया जे इनिसियेटिभ लादों मोनसे गोदान शिक्षा नीति लादों निउ एडुकेसन पलिसि जों जेखौ NEP 2020 होनो 2020 मायथाइनिफ्राय बे सुरु जादों आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिया बेखौ
2023 बेचनिफ्राय बिनि कर्सखौ सुरु खालामदों आरो दिनै बे बोसोरथामाव आगान होबाय आरो बे बोसोरथामाव जों मा मोनखो मा होनो हाखो आरो जों बेसेबां डेभेलप जाखो बेखौ नायनो थाखायबो जोङो नैबे प्रग्रामनि थ्रु जों मोनसे माने गावखौ आपडेट लाखिनो थाखाय खालामनाय जादों आरो सेकेन्ड खोथा जाबाय जे नैबे मिथिङाव जोङो जिखिनि खोथा सावरायदों जिखिनि जों बेहाय रिसर्स पार्सननि थ्रु सोलोंनो मोनदों बेहाय जायफोर फोरोंगिरिफोरा बिथांमोना बेहाय फैदों बिथांमोननिफ्राय जोंहा मोनसे आसा जे जाहाथे जिखिनि खोथाखौ बेहाय सोलोंदों बिथांमोना बे जिनिसखौ कलेजाव गावबागाव एकाडेमिक इनस्टिटिउसनाव थांनानै बेखौ पास खालामनांगौ बेखौ बेहाय फिन फोरोंफिननांगौ जाहाथे एबार जायफोरा बिथांमोना बेहाय फैनो हायाखै बिसोरबो बेखौ सोलोंनो हायो आरो स्टुडेन्टफोराबो जाहाथे बेखौ मिथियो स' जों बे सामार्थनि जे गासैबो मडिउल्स दङ एकाडेमिकनिफ्राय लानानै एग्जामनिफ्राय लानानै बेफोरखौ जाहाथे जों पपुलाराइज खालामनो हायो जोंना मेन एइमा जाबाय बे जे सामार्थखौ जोङो बिटिसिनि बे एबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आन्डाराव जेसेबां कलेज दङ बेफोर कलेजनि टिचार्स कमिउनिटि स्टुडेन्ट कमिउनिटिनि गेजेराव जों बेखौ पपुलाराइज खालामनांगौ लोगोसे बेखौ जोङो मोनसे मा होनो एररलेस मोनसे गोरोन्थि गैयि मोनसे जों सिस्टेमाव जों लांनो थाखाय जों नाजागासिनो दङ आरो जे समसिम जोङो बेखौ गोरोन्थि गैयि खालामनो हाया बे समसिम जोंबो सान्थि मोननाय नङा मानो होनबा स्टुडेन्टनि फिउचारा जाबाय इउनिभार्सिटिनि मोनसे बयनिख्रुइबो गोजौ थांखि बिसोरखौ जोङो मारै मोजाङै गांसे मोजां मार्कशिट होनो हायो आरो उननि फरायनायखौ बिसोर लांफानो हायो स' जों आसा खालामो जे नैबे सानथामाव जोङो जिखिनि गियान बिद्दि बा जिखिनि हेन्डस अन ट्रेनिं जों होनायनि सेस्था खालामबोबाय बेखौ लानानै टिचार्सफोराबो जोबोद सोलोंनो मोनबाय आरो बे सोलोंनायखौ जाहाथे गावबा गावनि माबायावनो लायाबालासिनो बेखौ आरोबाव कलेजनि आलदा फेकाल्टिनि गेजेराव टिचिं नन टिचिं स्टुडेन्टनि गेजेराव जाहाथे बेखौ फोसावहैयो आङो बेखौनो आसा लाखियो आरो आङो बिटिसि अथ'रिटि एडुकेसन डिपार्टमेन्ट लोगोसे जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ मुस्रि हाग्रामा महिला साननिसिमबो रोजा रोजा साबायखर आं होबाय मानो होनबा बिथांनि मोनसे गोख्रों इनिसियेटिभआव नैबे प्रग्रामा जादों आरो थारैनो आं सानो जे बेहाय बे प्रग्रामखौ लानानै बयबो मोनसे सोलोंथाइनि हाबाफारिखौ बयबो बजबना लानानै बयबो पार्टिसिपेट खालामनानै गावबा गावखौ गोरों खालामनाय लोगोसे जोंनि एडुकेसन सिस्टेमखौ आरो साबसिन हामसिन खालामगोन आङो बेखिनिखौ बुंनानै आङो नोंथांमोनखौबो धन्यबाद होबाय मानो होनबा नोंथांमोना लास्ट 3 days हमनानै जोंनि बे प्रग्रामखौ काभारेज खालामबाय थादों आरो नुबोदों जे बेहाय माबायदि जोङो टाइम टु टाइम मोनसे बिराद माने मोजां मोनसे सिस्टेमनि गेजेराव नैबे प्रग्रामखौ जोङो सालायनो नाजादों आरो बेखौ सालायनायाव जायफोर स्टेक हल्डार्सफोरा जोंखौ हेफाजाब होदों जोङो बयनिसिमबो साबायखर बावहरबाय आरो उनावबो जाहाथे जोङो बेफोरबायदि मोजां एकाडेमिक प्रग्राम खालामनो हायो बेनि थाखाय आसा लाबाय आरो नोंथांमोननिबो हेफाजाबखौ खावलायनानै बयनिफ्राय आङो माबा जुदि भुल फान्थि जुदि जोंहाबो जाफ्लांदोंबा बेनि थाखायबो निमाहा बिनानै आङो आंनि बिबुंथिखौ एसेनो फोजोबबाय गोजोन्थों কলেজৰ যিটো এই 3 দিনীয়া আপোনাৰ ৱৰ্কশ্বপটো হৈছে আচলতে আগতে এনেকুৱা আছিলে আমাৰ যিটো সমৰ্থৰ হওক বা এক্সাম পেটাৰ্ণ হওক যিটো NEP 2020 বহুতখিনি কথা কি হয় আগতে আমি পঢ়োঁ আমি নিজে ধৰি লওক কিবা কিবি ৰিফ্ৰেচাৰ কোৰ্চ বা কাগজে পত্ৰে পঢ়োঁ কিন্তু ধৰি লওক কোনো ডেমনষ্ট্ৰেশ্যন বা ইয়াৰ যিবিলাক টাৰ্মিনলজি বা কেনেকৈ সমৰ্থ পৰ্টেলত যাব লাগে কি কৰিব পাৰোঁ কেনেকুৱা কথা আছে সেই সৰু সৰু কথাবিলাক মানে আমাক কোনো কোৱা মানুহ নাছিলে আমি নিজেই পঢ়ি যি বুজিলোঁ কিন্তু এই 3 দিনীয়া যিটো কৰিলোঁ আজি তৃতীয় দিনা মানে কৰি আমি ইমানেই আপ্লুত হৈছোঁ যে এনেকুৱা মানে আমি এনেকৈ ভাবিছোঁ এতিয়া ধৰি লওক কলেজৰ পৰা 5জনকৈ আমাক মাতা হৈছিল আমি 5জন আহিছোঁ কিন্তু আমি ভাবোঁ যে আমিও ইউনিভাৰ্চিটিক এনেকুৱা ৰিকুৱেষ্ট কৰিম বা BTC চৰকাৰকো ক'ম যে আমাৰ কলেজেও যদি কৰে প্ৰতিজন ছাত্ৰ ছাত্ৰী বা বাকী শিক্ষকখিনি বা নন টিচিং
সকলোৱে এই কথাটোৰ প্ৰতি জানিব লাগে কিয়নো যদি কোনো বস্তুটো কি হয় ইমান খুব সোনকালে মানে ট্ৰেনজিশ্যন হৈছে CBCS আছিলে CCC পৰা NEP হৈছে এতিয়া মানে আমি নিজেও মানে বহুত কথা জানিবলগীয়া হৈ আছে এতিয়া ধৰি লওক আজি আমি 3 দিনত বহুতখিনি কথা শিকিলোঁ কিন্তু মই ভাবোঁ আগলৈ আৰু আমাৰ বহুত কথা আছে যিখিনি আমি জানিব লাগে আৰু যিকেইজন ৰিচ'ৰ্চ পাৰ্চন আহিছে সঁচাকৈ আমাক যথেষ্টখিনি নলেজ দিছে আৰু আমি থেংকছ টু বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি এণ্ড BTC গভৰ্ণমেণ্ট এনেকুৱা আগলৈও যে এনেকুৱা ধৰণৰ প্ৰগ্ৰেম কৰে এটলিষ্ট এবছৰত কৰে যে আমি বাৰে বাৰে এইটো ধৰি লওক ৰিফ্ৰেছ হৈ থাকিব কিবা যদি টেকনিকেলিটি থাকে লাগিলে এদিনীয়াই কৰক আমি বহুতখিনি কথা শিকিবলৈ পাইছোঁ মই ভাবোঁ আগলৈও হ'লে বহুত ভাল হ'ব এইখিনি মোৰ ক'বলৈ